खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव आयेन बेरेखा दंफां खावग्रा सुबुंफोरा पुलिसनि आखायाव रुपसी फरेस्ट रेन्जनि सिङाव हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दंफां खावग्रा सुबुंफोरखौ हमनो मोननाय जायो। नंगौ कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय रुपसी फरेस्ट रेन्जनि सिङाव मोनसे मेसिव अपारेशनखौ मुवामारिनिफ्राय जागायनानै फाग्लिजरा PRF, लालकुरा RF, 18 कथा RF बेखौ लानानै गासै मेसिव अपारेशन खालामनाय जादोंमोन। बे अपारेशनाव लालकुरायाव गराय गारिजों लोगोसे बेसेन गोसा दंफां हमनो मोननाय जायो। बेनि उनाव फाग्लिजरा PRF आव 2 नं दंफां सिखावनि गंनै बेटारि गारियाव दंफां दिखोबाय थानाय समावनो फरेस्ट हान्जा आरो पुलिसनि हेफाजाबजों हमनानै बासबारिनि रुपसी रेन्जआव हमनानै लाबोयो होननानै खौरां बिजोंफोराव फोरमायदों रुपसी फरेस्ट रेन्जनि रेन्जार बिप्लजित ब्रह्म बिथाङा। हर-सान मिथिंगानि बेसेबां दंफां लाइफांखौ संरैखाथि होनो थाखाय हर-सान खामानि मावगासिनो दं होननानै बिथां रेन्जार बिप्लजित ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैनो बिथां रेन्जार बिप्लजित ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायथिदों आबुङै मिथिना लानि। नंगौ मैया जोंनि पर्बतजरा डिभिजननि आन्डाराव थानाय मोनबा रेन्जखौ लानानै प्रटेक्शन स्क्वाड रेन्ज, दिब्लाइ रेन्ज, खराघाट रेन्ज, गुमा रेन्ज आरो जोंनि नैबे रुपसी रेन्जखौ लानानै मोनसे मेसिव अपारेशन खालामनाय जादोंमोन। नैबे रुपसी रेन्जनि आन्डाराव थानाय मोनसे गुवार जायगाखौ लानानै बाहाय मुवामारि होननाय जायगानिफ्राय जों आरम्भ खालामनानै फाग्लिजरा PRF, लालकुरा RF, बिनि उनाव 18 कथा RF बेखौ गासिबो लानानै जोङो मोनसे बिराद गिदिरै मेसिव अपारेशन मोनसे खालामदों आरोखि गासिबो पर्बतजरा डिभिजननि आन्डाराव थानाय रेन्जफोरखौ लानानै। बाहाय जोङो लालकुरा होननाय जायगायाव सिगाङाव जों बाहाय गराय गारि गंसे लोगोसे बाहाय गोरलै हाग्रानि मुल्यबान दंफां दाननानै गारियाव दैखांनाय, गराय गारिजों लोगोसे गराय आरो बे मुल्यबान दंफां दानबाय थानायखौ टेक लोगो मोननानै जोङो हमनानै लाबोयो बेखौ। बिनि उनाव थाङै जों फाग्लिजरा PRF नि फाग्लिजरा बे रेल साइडथिं खाथियावनो आरो PRF बेयो फाग्लिजरा दा बर्तमान बाहायबो जोङो बे दंफां फालांगि 2 नाम्बार फालांगि खालामग्राफोर थिग बे बेटारि बे टट' ना मा बुङो टट' बाहाय दैखांबाय थानायावनो जों 2 टट' आरो लोगोसे माखासे मुल्यबान साल दंफां हमनो हायो। बेखौ उनाव जोङो हमनानै जोंनि स्टाफनि आरो पुलिसनि हेफाजाब लानानै जोंनावनो पुलिस थाफाखायो हेफाजाब लानानै बाहाय बासबारिनि रुपसी रेन्जआव लाबोनाय जायो। बाहाय गोबाव समनिफ्रायनो माखासे मिडियाफ्रा जोंनि सायाव कमप्लेन होबाय थायोमोन जे रुपसी रेन्जआव आन्डाराव गोबां इलिगेल खामानि दंफां फालांगिनि खामानि जाबाय थायो होननानै। नंगौ जेराव दंफां दङ बाहाय जाखायो एसे एनै आरो जों बेखौ मालाबा कमप्रमाइज खालामाबालानो जों हमगासिनो दङ आरो हमबाय थागोन उनावबो। जों मैयानि दिनाव 3 गासै हमनो हादों आरो बे अपारेशना सोलिबाय थागोन। रुपसी रेन्जनि आन्डारावबो जागोन आरो गुबुन बे फरेस्ट एरियायावबो जागोन आरो। पर्बतजरा होनबा साल दंफांजों मोनसे बुंफबनानै थानाय जायगा होनना मिथिजायो। बे समावहाय साल दंफांफोरखौ दाननानै सिलिंखार खालामनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना मा रोखोम दायथ' लागासिनो दं? जों हर-सान जेसेबां हागौमानि लिमिटेड स्टाफजों हागौमानि जोङो हर-सान डिउटि खालामनानै होबथागासिनो दङ। नोंथांमोना नुगोन बाहायनो रेन्जआवनो बेसेबां गारि हमनानै दङ, बेसेबां दंफां हमनानै दङ। बिनिफ्रायनो नोंथांमोना अनुमान खालामनो हागोन जे जोंनि मानसिफ्रा हर-सान डिउटि खालामनानै बेसेबां हमगासिनो दङ। बिनि गेजेराव नंगौ जेराव दंफां दङ बाहाय सिखावा जेरैबाबो नाजाबाय थागोन गंफा गंनै हाफायना लाङो बेखौ जों सिखार खालामो। बिदि होननानै जे जों जे डिउटि मावाबालानो ओरैनो हंगारगासिनो दङ बिदि नङा। जोंनि मानसिया बेहाय एखमबा आघातबो जायो। मिडियाफ्राबो एखमबा अबेबा
मिडिया गाज्रि रोखोमनि जोंनि सायाव प्रसार खालामनानै होयो बाहाय जोंनि स्टाफफ्रा बिराद दुखु मोनो एथ'ग्राब हर सान खाथिनानैबो एफाग्राब गारि हमनानैबाबो दंफां हमनानैबाबो जुदि पजिटिभ मोनसे माबा मोनाबा एसे दुखु मोननायफोर मोनो स्टाफफ्रा जायखिजाया जों हमगासिनो दङ हमबाय थागोन जेसेबां जोंनि केपासिटि मथे जोंनि सक्ति मथे अनुजायै आरो बे सोलिबाय थागोन दा माखासे सिखावफ्राथ' बेनो खामानिया हर सान बोरैबा दाननो मोनगोन बोरैबा दाननो मोना बिनि गेजेरजों जोंबो जेसेबां हायो हमगासिनो दङ माखासे आगयाव जों जेलावबो हरबाय अनेक मानसि दैथायहरबाय ओजोंहाय केस सोलिगासिनो दं बेफोरनिबो दाबो थांनांगौ जायो कर्टआव एखमबा स्टाफफ्रा